हामबाय जों दिनै त्रिपुरा थानायनिनो जों दिनै थानाय 3-4 दिन आगे सिनि खरकसा बुखकजों 15 बोसोरनि अमरनि बबिता देबबर्मा बन खुक्ति बसों थानाका जे बनो 3 जना बनो रेप खायका इंजेक्शन रुइनाय बनो गारिओ इसाइक लांगने बनो उन एक बलंगत लांगने बनो गैंग रेप खायका माइ से खानाका बबेतिनि फाइ जों मालायने कक सालायका ताई जों सानाय बनि लगी त्रिपुरा मथा जों दङ बर एफआईआर बो खायजाक अलरेडी जे गैंग रेप खायनाय खरकसार राम खाने खानाओ तामसे कम बनो बिकु देबबर्मा बनो राम खा ताई खरंनै अयनो बसंनि बरक बतंनि खानाओ बनि खुक्ति जों खानाका बबितानि खुक्ति ताई जों त्रिपुरा मथा नायो ताबुक जे मानजायां तंमाने रेप खायनाय जे मानजाया बरंनो बो अति सत्य रुतुगैनाय तिखलायनाय बरंनो आइनो जे शास्ति दङ आ शास्ति जाना नोंथां आबो त्रिपुरा मथा नायो ताई जों बुबाग्रा बायबो कक सालायका बुबा गोबां मा जागाव त्रिपुरा राज्योआव जों खानाय दङ जेमन 15-20 दिन आगे गेलेमुराबो जे खरकसा बुखकजों आरो सिनि बरक खरकसा बुखकजों आरो रेप खायजाका अमाय गोबां मा जागा सिनि बरक रेप खायजाक दङ बन बागैनाय आं कक तानां मुसुङो सिनि सिखला ताई सिखले जोग्रबनो दफाबाय दङ जों दा खारि सामखायनाय त्रिपुरा सानै सामखायनाय जों दिनै जों दिनै अंखुलाजा सभाव बन बागैनाय आं दिनै अनुखं गो जे रेप खायजानाय नुखंनो बरं नुखंनो आं सरकार थानि बो आं आपिल खायो जे मानसा गरंनो सिबादि सराय तो ताबो आं 15% बनो बन फिउचार वानसिबो किसा बनो जदि सरकार जदि साइजर खायमान हाखबा खायदि जों आशा खायो आशावादी सरकारबो साइजर खायमान दङ ताई जों जे नांमानि बरंनो त्रिपुरा मथा जे सुबाय मानसा जों बरंनो सिबानाय